가비가 몇 살이야? 홍카야. 지날리니 단가마다 바자로 दंफैयो दा जों बड'लेण्ड जिल्लानि ससाइटिनिफ्राय दङ दा जों बेयाव गोबाव समनिफ्रायनो नैबे जारौखौ बे गथ' फिसाखौ जोङो मैगं फाननाय जों नुदों बे गासै बिनि मैगंजों बान्दा कबि फुलकबि नैबे मा होनो लाइ लाफाबो दङ दुन्दिया माबा फिथाइबो दङ जोगोनार जानो ब्रक'लि दा सामफ्रामबो माने मैगं फोरबाय थायो ओमफ्राय बे गौरां हाइ स्कुलाव फरायो बियो क्लास 6आव दा बिनि फिफाया जाहैबाय नैबे आरो मा नाम बेखौ नङा सुकुमार राभा ओमफ्राय नोंना लक्ष्मीश्री राभा दा गरिब गथ' जेबो गैया दा बिराद गोजांनाय समावबो बे माने गस्ला गैया मा गैया बेयाव मैगं फानबाय थादों दा जों बेखौ नुनानै जों ज'नो बड'लेण्ड जिल्ला सरखारनिफ्राय एसे गानग्रा सहाय होनानै जों फैदों आंनि लोगोआव जोंहा फार्स्टआव थांनोसै धनेस्वर ब्रह्म दा जोंनि बड'लेण्ड जिल्ला सरखारनिफ्राय सोद्रोमा मावथि आरो बिनि फिसाला प्रधान ब्रह्म IAS अफिसार प्रधान ब्रह्मनि बिफा बियो ओमफ्राय जोंहा बे जाहैबाय सुमर ब्रह्म बे रिटायार्ड जेइलार बियो ओमफ्राय जोंहा नैबे बिथाङा जाहैबाय वीरेन्द्र कुमार बसुमतारी बिथाङा डाइटनि प्रिन्सिपालमोन रिटायार जाबाय ओमफ्राय बे जाहैबाय जोंहा गफि माने बसुमतारी दा बे बिजलीनि बे इन्डास्ट्रिनि अफिसार बियो दा जोंजों गोदो एबसुनि आन्दलन जानाय समाव बड'फानि आन्दलन समावबो जोंजों मावबोनाय ज'नो आरो बड'फानि बाउण्डारि वाल लुनायावबो बिथाङा जों दंफायो ज'नो ओमफ्राय बेनिफ्राय जोंहा जगेश्वर ब्रह्म क'क्राझारिनि बिथाङाबो जेइमोन रिटायार जाबाय दा जों दंफायो ओमफ्राय गणेश बसुमतारी बे जाहैबाय जोंनि माने केसियार सामन्थि ओमफ्राय नैबे जाहैबाय नरेन बसुमतारी भेटेनारि फिल्ड एसिस्टेन्टमोनबो बे रिटायार जाबाय दा जोंनि गोदोनि फुराना एल पि स्कुलाव हाबलायनाय मानसि जोङो दा ओंखायनो जों दिनै बेयाव माने गथ'फोरनो गानग्रा होयो मोननानै जों जोबोद मोजां मोनबाय दा जोंनि खाथियाव गोबां माने बिदिनो मैगं फानग्राफोर दङ बिसोरो जोंनि जायनाखि गस्ला फैनाय बेखौ मोजां मोनदों दा जोङो आसा खालामदों बे जारौआ जाहाथे फरायनायखौ नागारा जाहाथे खामानिखौ मावो बे जिबन संग्रामा बेखौ होनना बुङो खामानिबो जों मावनांगोन आरो फरायनांगोनबो आरो जों मिथिगौ न'खराव जेबो गैया बिस्रा बे खाथि मानसिफ्रा जोंनि खोथाजोबबाय ओंखायनो मेट्रिक पासखौ मोजाङै जानांगोन बे गारदे मेट्रिकआव मोजां जानांगोन बे आरो जों मेट्रिक पास जाजासिम जों बेखौ माने जेब्ला प्रयजन जायो जों बेखौ सहाय होगोन दा बे जाबाय दा जों लुबैदों बेबायदि गिदिर गथ'फोरखौ नायनानै बयबो जों सहाय होलायब्ला मोजां जायो आरो खोब दरखारथार गोबां गथ'फोर दङ माने फैसा थाखा गैया लेखा फरायनो हाया दा भारत संबिजितआ जोंनो माने मोनसे माबा बानाय होदों भारत संबिजितआ बे जाहैबाय 21A आर्टिकेल इन्डियान कनस्टिटिउसननि बे 21A आर्टिकेल बादियै 6निफ्राय 14 बोसोरसिम फ्रि एन्ड कम्पालसारि बिदि शिक्षा होनांगौ बे माने संबिधानाव लिरनाय दंखायो दा गथे बे गथ'फ्रा जाहाथे फुरानो फ्रि आरो माने माबाखौ मोननो हायो दा जों बेनि थाखाय जों सरकारफ्रा दायथ' लानांगौ जाहाथे फरायनायाव बिसोर माने आवगायनो हायो दा बे आरो दा जों बेखौ खावलायनो लुबैदों जे दिनै जोंनि मानसिफ्रा बे पार्टि खालामनायनि नामाव राजनिथि हान्जा खालामनायनि नामाव दिनै माने राजनिथि हान्जानि वार्कार होननानै बेरायनो फैसा लानाय जाय बेरायहैनाय लाख थाखा खरस खालामनाय बेखौ बन्द' खालामनाया मोजां आरो बे बबेबा पिकनिक जानो होननानै फैसा लांनाय ज'नो बेखौ बन्द' खालामनाया मोजां पार्टि वार्कारियाव मानि थाखाय जादों ओमफ्राय जों पार्टिखौ सहाय होनो थाखाय पार्टिया जाहाथे समाजनि जौगानाय खामानि मावो समाजनि मोजां मावो बेनि थाखाय जों पार्टिखौ माने सहाय खालामदों बेखायनो जोङो पार्टि सहाय खालामनायजों जे जों जे एक्सुवेलि पार्टिया सहाय होनाय लोगो लोगोनो पार्टिखौ जों मदद होनाय लोगो लोगो जे एक्सुवेलि पार्टिया जों बेरायनो फैसा हरनांगौ पिकनिक जानो हरनांगौ बबेबा माने पार्टि जानो हरनांगौ बेथ' मोजां आखल नङा बे दा जों बेखौ जों गारनांगौ बिदिखौ
दा जों गोरिब गुन्द्राखौ जों नायनांगोन आरोखि दा बे पिकनिक जास्लायस्लाय पार्टि जास्लायस्लाय बेबायदि गोरिब गोरिब गथ'फोरनो जों नायै सहाय होना दा बे जोंनि मानसियाव दा बिदिनो माने इएमफोराव थांनानै सिटफोराव थांनानै फैसा बिसिलाबाय थानाय बिनानै पार्टि जानाय फैसा बिनाय बबेबा पिकनिक फैसा बिनाय बेफोरखौ जों बन्द' खालामनांगौ बेफोर मोजां हुदा नङा दा सोरबा जेनुइन मानसि थानांगौ दरखारि मानसि दा बेफोरखौ जाहाथे जों सहाय थायो जों बेखौ नायनांगौ दा सोरबा जेनेबा लेखा फरायनो एडमिसन फैसा गैया माने लेखा फरायनायाव ड्रेस गाननो फैसा गैया दा बेखौ जोंनि पार्टि मानसिफ्रा जाहाथे सहाय होनो हायो जों बेखौ नायनांगौ आरो लोगोसे सोरबा जुदि बेमार जाथारदोंब्ला फैसा नांगौ सोरनाबो नाङैबो नङा फैसा नांगौ थायो सोरबा नागिरहैयो दा जायफ्रा बेमार जाथारदों एसे प्रयजनथार बेफोरखौ जाहाथे जों सहाय होनो हायो बेबायदिनो जों सहायनो थाखाय बेबस्था जों प्राइमारिफ्रा ब्लकफ्रा दायथ' लानांगौ खिन्थु बिदि नङा जे बिसोरो फैसा नागिरनानै जों दोलो बोलो सानफ्रामबो बेफोरो खामानि गैया माइ सानसे थाला जोंनि न' थांनाय सोरबा सिबनि न' थांनाय बे जिनिसा जानो नाङा जिनिसा गाज्रि हुदा बे जों गारनांगौ जों कर्मजगि जानांगौ खामानि मावनांगौ जों दा बेखायनो बयखौबो जोङो माने खावलायहरो जाहाथे बे गोरिब गुन्द्राफोरखौ जों सहायनो हायो जों दा बेखौ नायो जाहाथे ओमफ्राय लोगोसे नैबे गोदान बोसोराव दा जों बेखौ खावलायनो लुबैदों बे गोदान बोसोर फैनाय होननाय लोगो लोगोनो दा जोंनि जाला लोंला एखाने बेंलुस एखाने जानला मोनला जालाबायनाय एखाने खुनु माने कन्ट्रल गैया बबेबा एक्सिडेन्ट जानानै थैगुलाबायनाय बेबायदि जाहाथे माने सिटुवेसनसिम फैया जाहाथे कन्ट्रलाव थानानै बयबो जों जाहाथे डिसिप्लिनखौ लाखिलायो आरो जाहाथे आब्रुथि जायो आं बेखौ नैबे गोदान बोसोरनि गेजेरजों